हो हो दिनैलाय मा कास्टमारानो फैलालै थाम्फैफोरासो बुंब्रुं माब्रां लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा हेलौ हैद आं दारागाव थाङालै सकियावसो थांगोन आङो हैद नोंसोरबायदि दाउलाफोरजों सम गैयालै आंहा नै बेदर दोख्लायलायनोसैसो जौजों दे दोन है सुथां आंहा सम गैया दे बे बाम्बुलावनो बेदरखौ बाखिलायनांसिगोन नङाबा माजों लोंनोलै बाम्बुला बेदर बाखि हरलै गाबोन होगोन बाखि नों आंनो आगोलनि बाखिखौनो होनो हायाखै आरो आं दा बाखि हरबावनो होगोनलै होगोन बिल मोनबानो होगोन ओइ बिखाखौ हर होद गैयालै गैया आं हरनाया आंहाबा ओरैनो जाथ्रानो जायाखै गैया थां होगोनलै होगोन धैर्यहब ना फवासेल' हर होद गैयालै गैया थां नै होजागोन बाराबा इनिफ्राय दानो थां होमारगोन नामालै गेट आउट साला बहाबानिफ्राय फैयोब्रा बाखि जानो जातफोरा साला बबेनिफ्राय फैयो मानसिया इयाव जाथ्रायानो जायाखै जात्रा नस्थ' थाम्फैफोराबो जात्रायानो दिनै आंहा गाज्रि सालाया होबायमोन आंखौ जिबायदि सेखा लादो अनजालिखौ लानो सकियावनो थांनोसै आङो नै बाम्बुला मोनबावगौना नोङो बाखिनि फैसाया मोनामजोबथारबाय माथो खांखमानो ओइ आं बैखि बेरायनि बाब आबा बहा थांनो जालायखो ओइ लोगोनाव दसे बेरायना फैनि थाब फैदो आबा दे थाब फै ओइ थाथ'दो गोबाव जाबाय बे गथ'आ न'आवनो थाला बहा थाङो बहा मायो मालाय आसोल दङलै जिरायना ओरैनो मा इदि जरा जरा थाबाय थानोसै नामा बाइक लादोब्रा नै जोंफोरबायदि हाथ'वालै दा उनाव लानोसै फैसा थाखायानो गैया माथो हाथ'वालै लानो जोंबायदि लाब्रा टाउन सहर बेरायनो जोंबा बेसे बेरायो आं लाजिबायलै थांनोसै हादोलै नोंसा मोजाङै जावनोसो गालांबाय माथो सुवादा साला नोंजों जेरावबो लासिंसिं लागोन र' दा फैसा थाखायानो गैयाबा दालाय बोरै लानो थैज' हमना सादा जानोनो फैसा गैया आंनाव दा बहानिफ्राय गारि लानो दिनैनिफ्राय आंखौ दा लोगो हमसै बाइकबो बायनो हायाबा न'बो लुनो हायाबा ब्रेकआप दिनैनिफ्राय ओइ बिदि नङाब्रा र'लै र' मानो बुजिया नोङो र'लै र' साला थांमारबायसो बे सुवादानो जाना होबाय आंखौ सेस खालामबाय मा खालामबाय थादोब्रा बेवहायलाय ओइ आसोल मा जादोंलै गैलालै गारफिनानो गारनानै थांबाय बेफोरखौनो टेनसन जाबाय थायो नामाब्रा गाबोन नायनांगोन नोंनो मोनमारगोनथ' मोनोलै थौ लोंहैनोसै थौ बाजिनाव लागायनोसै सेनै बेंगलर थांनानै हिनजाव बुरैफोरखौनो हाबा खालामनांसिगोनलै माथो नङाबालाय माथो उफायबाव बाजै दोंना गैयाब्रा मानसियालाय बाजै मानसि दं ना औ दङ हाबफै जिरायफै नै बाहायनो जिराय आगैमोन जिराय औ जायोलै बाजै हाबसो लाबो नै नानि जिउआ हाबसे लाबोनानै होफै आगैमोन ला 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 नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा
एसेल फसायबाय नामा फसायनायाथ' फसायबायलै जिनिसा मोजांमोन गथायना होदोब्रा बेफोर उनाव जाबाय थागोन लोंहैनोसै दे नङाबा माथो चेस गारा फैसाथारलै जागोन नोंबो ला मोनलोन बे नुसुलै दावखोबायलै महाराज बेखिनिखौ लाबावथारगोन हालालै लास्ट बेग नोंबो लादो हिन्जावसायानो जाथोंलै आंनावनो जालालै दो थांनोसै बैसागो बोथोराव बयनिबो नगराव अमा बेदरासो अमा बेदरासो एसेल र मा जाखो सुसु निला थां खै बिगासै सुनाबै नोंनियावनो थाथ'दो थाब फैदो Oh no! एसेल जाबाय होमबालाय आंना न' मोनबायलै दे बाय टाटा I love you होद नोंल' सिख्ला नङालै गारनोबा गारखा मेरला सिख्लाफोर दोङो दोन सोरलाय थांनो नामा बुलायदो लोंदोबा मोजां थांलै आस्ते लोंनानै होजागारनोबो मासे गरमलै नांनो फै कामान नांनोबा माथो मोनदोंलै फै नों बेयावनो साला बिगुर आलु बाथोनसो ओंखाम जानायसो नों आंखौ दिनै बुराबालै